प्रेसिडेन्ट बिथाङा दिनै गफुराव फैनानै मानो भट बिफैदों बिपिएफआ मालाब्लाबो नैबे सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बर'फोर माने बारायजानायखौ मालाबाबो बाजायाखै जाय बिथांमोना दिनै माने बे पिआइएल होदोंमोन बे पिआइएल होग्रा बिथांमोना मा खारनाव होदोंमोन मानो होदोंमोन दा बिथांमोना सोंथों दा बे मानसिफ्रा दिनै गावसिनि दलावनो दंहैयो जोंहा बारग' मन्थ्रि मानगोनां चन्द्र ब्रह्म बिथाङानो होदोंमोन माने खाम्फा बरगयारि बिथांमोनानो होदोंमोन केटिस बसुमतारी मोननाव सोंबानो जाबाय बिथांमोना मानो थाखाय माने पिआइएल होनायमोन दा बेखौ बिपिएफखौ दाय होनानै बिथांमोना नंखाय रायजोनि गेजेराव मेसेज होनो नागिरदों माखासे इउपिपिनि दैदेनगिरिफ्रा जि बाथ्राखौ बुंदों बिराद साननो गोनां बिथांमोना बिपिएफआ भट बिहैनो मोना बिपिएफआ माने थाङोब्ला हयथ' बिपिएफनिफ्राय भट होनाङा सोरबा सोरबा बुंलाबायनो नागिरदों प्रेस मोसाहारिया बेयाव मा कन्ट्रिबिउसन दं होनना बुंनो नागिरदों आंनो बिपुल बसुमतारी बिथांनिफ्राय बे कन्ट्रिबिउसन दंना गैया बेखौ आं नोंथांनिफ्राय सार्टिफिकेट नाङा जोंहा रबीन्द्र बसुमतारी इउपिपिएलनि नैबे आफादगिरि उदालगुरि जिल्लानि नोंनिफ्राय आंनो कन्ट्रिबिउसन दंना गैया आं नोंनिफ्राय सार्टिफिकेट नाङा आंनो ब्रटेन दैमारि बिथांनिफ्राय नाङा आंनो सनितपुर रायजो राजाफ्रानो सार्टिफिकेट होगोन मानोना दिनै सनितपुरनि जानानै जों गोबां आन्दलन खालायदों बोसोरसे बोसोरनि नङा 26 बोसोर जों आन्दलन खालायदों सनितपुर रबीन्द्र बसुमतारी सबसे माने लासिंसिं दुखुनांथावना सासे इसां सेनियर मानसि बैसोगोरा मानसि आन्दलनजों लोब्बा थानाय मानसि राजनितियाव एक्सपिरियेन्स थानाय मानसि बेबायदिनि मानसि बेबायदि खुगानिफ्राय शब्द ओंखारनो समायो नामा बैसो हिसाबैबो समाया आरो माने राजनितियाव एक्सपिरियेन्स थानाय हिसाबैबो समाया नंखाय खोथा बुंनो समाया थांनाय नैबे मासनि जुन मासनि 25 खालार खालि जोङो बिपिएफ मोनसे हानजा बिपिएफनिफ्राय जों मोनसे गफुराव जितु जोंनाव 60टा गामि सोसन जाबाय सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बर' गामिफ्रा बे 60टा गामिनि सिङाव जोंनि माने सनितपुरनि माखासे 60टा गामि सोनाय गामिफोरनि गेजेराव नैबे जोंहा धनसि समस्तियाव 28टा गामि आरो बिदिनो रौता समस्ति आरो हरिसिंगा समस्तियाव जितु सोसन जाबाय बेखौ सोसन जानाय हिसाबै जितु जोङो बिपिएफनि सासे जों बिजाथि जितु जागोन फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव इलेक्सन जानो गोनां बे बिसायख'थियाव जितु जों गेलेगोन हिसाबै जोंहा धनसि समस्तियाव गोलैनाय हिसाबै जोङो 25 तारिख खालि जों थांदोंमोन गफुराव बे थांनायनि बेलायाव दानि बर्तमान इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा जि धरनाव बाथ्रा बुंदों बिथांमोननि बुंनाय बाथ्रानि सायाव आं फंनैसो रायजो राजानि खाथियाव मोनसे बाथ्राफोरखौ मोनसे बुंनो सानदों मानोना बिथांमोना जि बाथ्राखौ बुंदों बिसेसके बिथांमोना बुंदों जे आंनि सायाव प्रेस मोसाहारि बिथाङा दिनै गफुराव फैनानै मानो भट बिफैदों मानो बुंदों बिथांमोना बिपिएफ हिसाबै बे गामि बारायजानाय माखासे एक्सटेनसनफोरखौ बाजादों बेबायदि धरनाव बिथांमोना नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोनि गेजेराव रं मेसेज बिथांमोना होनो नागिरदों आं बेखौनो बुंनो सानो बिपिएफआ मालाब्लाबो नैबे सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बर'फोर माने बारायजानायखौ मालाबाबो बाजायाखै आरो बिनि सायाव बिपिएफआ केस होआखै बिथांमोना मोनथिगौना मोनथिया जाय बिथांमोना दिनै माने बे पिआइएल होदोंमोन बे पिआइएल होग्रा बिथांमोना मा खारनाव होदोंमोन मानो होदोंमन दा बिथांमोना सोंथों दा बे मानसिफ्रा दिनै गावसिनि दलावनो दंहैयो जोंहा बारग' मन्थ्रि मानगोनां चन्द्र ब्रह्म बिथाङानो होदोंमोन दा बर्तमान डिपुटिनि चिफ मानगोनां माने जोंहा माने खाम्फा बरगयारि बिथांमोनानो होदोंमन केटिस बसुमतारी मोननाव सोंबानो जाबाय बिथांमोना मानो थाखाय माने पिआइएल होनायमोन दा बेखौ बिपिएफखौ दाय होनानै बिथांमोना नंखाय रायजोनि गेजेराव मेसेज होनो नागिरदों बिपिएफआ मालाब्लाबो सनितपुर बारायजानायखौ बायाखै आरो रावबो होबथाफेराखै जोंनियाव बिदि डिसिसनबो गैया नंखायनो दिनै जों बेखौसो बुंगोन जे बिथांमोना बुंनो नागिरदों जे सनितपुर डिस्ट्रिक्टआव थांनानै मानो भट बिहैदों मानो बिदि बुंलाबायफैदों होनना बुङो आरे जों सासे सनितपुरनि रायजो राजाजों गोबां बोसोर आन्दलन थानानै मावबोनाय हिसाबै जोंहाबो दायित्व दं जोङो मावनांगोन आरो जोङो दिनै बिटिसिनि सासे माने सुबुं हिसाबै दिनै मोनसे जोंनो साংবিধানিক अधिकार होनाय हिसाबै जोङो बेखिनिखौ जों मावखाहैगोन ओंखायनो दिनै माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जि बाथ्राखौ बुंदों बिराद साननो गोनां बिथांमोना बिपिएफआ भट बिहैनो मोना बिपिएफआ माने थाङोब्ला हयथ' बिपिएफनिफ्राय भट होनाङा सोरबा बुंलाबायनो नागिरदों बेहाय माने प्रेस मोसाहारिया बेहाय मा कन्ट्रिबिउसन दं होनना बुंनो नागिरदों कन्ट्रिबिउसन दंना गैया बेखौ आङो नोंथांमोननो जायफोर दिनै बिथांमोना बेहाय माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदों आंनो बिपुल बसुमतारी बिथांनिफ्राय बे कन्ट्रिबिउसन दंना गैया बेखौ आं नोंथांनिफ्राय सार्टिफिकेट नाङा बेहाय आंनो नाङा जोंहा रबीन्द्र बसुमतारी इउपिपिएलनि
नैबे आफादगिरि उदालगुरि जिल्लानि नोंनिफ्राय आंनो कन्ट्रिबिउसन दंना गैया आं नोंनिफ्राय सार्टिफिकेट नाङा आंनो रतेन दैमारि बिथांनिफ्राय नाङा इउपिपिएलनि बे दनसे समस्तिनि बिथाङा आफादगिरि आं नोंथांमोननिफ्राय कन्ट्रिबिउसन नाङा नोंथांमोननिफ्राय आं सार्टिफिकेट नाङा आंनो सनितपुर रायजो राजाफ्रानो सार्टिफिकेट होगोन मानोना दिनै सनितपुरनि जानानै जों गोबां आन्दलन खालायदों बोसोरसे बोसोरनि नङा 26 बोसोर जों आन्दलन खालायदों सनितपुराव थानायल' नङा सारा बर'फोरनि गेजेराव बर'फोरखौ जिबायदि नासयदों जिबायदि सोबख'दों जिबायदि गादबदों बिनिफ्राय उदां मोननो थाखाय जों बयबो आन्दलन खालायदों नोंथांमोनाबो आन्दलन खालायदों नोंथांमोनाबो आन्दलनकारि दिनै नोंथांमोनजों जोंजों मा डिफारेन्स दङ नोंथांमोनाबो आन्दलन खालायदों जोंबो आन्दलन खालायना जोबनाय लोगो लोगो दिनै जों राजनितिखौ गावबागाव गावनि फसन जानाय बायदियै दिनै गुबुन गुबुन राजनिति दलाव जों हाबदों दिनै बिपिएफआव हाबदों नोंथांमोना दिनै इउपिपिएल हाबदों नोंथांमोना इउपिपिएल हाबनानै इलेक्सन गेले नोंथांमोना भट बि बेयाव बुंनांगौ दरकार गैया बेहाय नोंथांमोना नंखाय मेसेज मानो होनो नागिरदों दिनै आङो सनितपुरनि रायजो राजाखौ खावलायगोन नोंथांमोना बिजित नोंथांमोना बिसार खालाय बिथांमोना जि बाथ्राखौ बुंनो नागिरदों नंखाय मिसलेट खालायनो नागिरदों बिथांमोना 60टा गामिखौ सोनानै बुरखायना दोननो नागिरदों नामा आहा कुइसना बिसो जादों 60टा गामि नङा बे कन्टिगिउटि मेनटेन खालायनानै बे गामिनि बे ओनसोलनि थानाय माखासे बाख्ल'ब बुख्ल'ब गामि सोनायखौ सोसोमनांगौ बे 60टा गामियाव फोजोबना दोनबा जानाय नङा नोंथांमोना क्लियार खालाय इसां माने लिडारब्ला नोंथांमोना बे बिटिआर सुक्तियाव थानाय माखासे दफायाव थानायफोरखौ क्लियार खालायना हो जे दिनैसिम बर' गामिया बेसेबां सोनो दंबावो सनितपुराव नोंथांमोनाखौ क्लियार खालायना होनाय 60टा गामियावनो बिराद गिदिर दल दामनानै नंखाय मेसेज होबा जानाय नङा जोङो वेलकाम खालायदों जोङो बिपिएफआ दायथ' लागोन जोङो बेखौ दिनै बेसेबां सोगोन बेसेबां सोआ बेखौ जोङो रायलायगोन गभर्नमेन्टआव पावार फैनाय लोगो आरो जों बेखौ कन्टिगिउटि मेनटेन खालायनानै समाज बानायना होगोन जों बेखौसो बुंदोंना नंखायनो दिनै बिथांमोना जि बाथ्राखौ नङै मेसेज होदों आरो मोनसे रं मेसेज होनो नागिरदों रायजो राजाफोरनि गेजेराव आं लायनो सनितपुर डिस्ट्रिक्टनि जानानै सनितपुरनि रायजो राजाफोरनि सायाव एसेम्बलियाव मोनसेबो कुइसन लाबोआखै होननानै बुंनो नागिरदों बे ज्योति दैमारि बिथाङा गफुरनि ब्रह्मपुरनि बिथाङा नोंथाङा आंनाव लांफैबानो जाबाय आं मा कुइसन खालायदों सनितपुरनि जानानै माखासे गामि हाबनाय बिनि भटार्सफोरखौ बिनि सुबुंफोरखौ माबायदि सुबिदा होगोन आं बेखौ माबायदि कुइसन लाबोदों सोंबानो जाबाय प्रमद बर' बिथांनाव नोंथांमोना जुदि आंनि कुइसनखौ आरटिआइ खालायना सों नोंथांमोना स्पष्ट जागोन आं मा सोंदों मा सोङाखै आं माबायदि रायलायनानै दिनै सनितपुरनि जानानै रिप्रेजेन्ट खालायदों भारत सरकार आसाम सरकारजों आं माबायदि रिप्रेजेन्ट खालायनानै सनितपुर जानाय आं माबायदि स्ट्रिक्टलि बुंबाय थादोंमोन कमप्रमाइसआ सोर खालायदों दिनै बेखौसो नोंथांमोना बिजिरनो नांगौना दिनै नोंथांमोना जानला मोनला बाथ्रा बुंनानै नङै बाङै दिनै नोंथांमोना गोदाव सोराव बुंनानै बै बाथ्राखौ बुंबा जानाय नङा दिनै बेहाय जिथु बिपुल बसुमतारिया दिनै बुंनो नागिरदों माने लासिं सिं माने गफुरनि सोमोन्दै नलेजआनो गैया सनितपुरनि सोमोन्दै नलेजआनो गैया बिथांमोना दिनै काहा गरायसर काहा सनितपुरनि खोथा बुंलाबाय जादों आं जेबो मावाखैनो आं जेबो थायाखैनो बेयाव बुंलाबायनो नागिरदों बिथांमोना आरो दिनै बे माने रबीन्द्र बसुमतारी सबसे माने लासिं सिं दुखुनांथावना सासे इसां सेनियर मानसि बैसोगोरा मानसि आन्दलनजों लोब्बा थानाय मानसि राजनितियाव एक्सपिरियेन्स थानाय मानसि बेबायदिनि मानसि बेबायदि खुगानिफ्राय शब्द ओंखारनो समायो नामा बैसो हिसाबैबो समाया आरो माने राजनितियाव एक्सपिरियेन्स थानाय हिसाबैबो समाया नंखाय खोथा बुंनो समाया बे सनितपुरनि जानानै आङो बेसेबां कन्ट्रिबिउट